फाइनाली दा जों भैरबखुन्द मोनफैबाय भैरबखुन्दनि नाजाराखौ नायनोसै भैरबखुन्दनि एटिएम आव माबायदि भिर जायो नुदोंना वाइन एटिएम बियो माने दाम खमावनो मोनो लायराय बेखायनो बिराद भिर जाखायो आरो भैरबखुन्दनि ब्रिजआव नै जिबायदि रोहै बोहै होंगो-दोंगो जेथिंबो पिकनिक जानो फैनाय सुबुंफोर गोजा गासिबो भैरबखुन्दआव लामाखौनो मोनलाया जिबायदि भिर गारिनिबो भिर मानसिनिबो भिर मोसागासिनो जोंबो दा थांनानै मोसाहैसै जों दा बेरायग्रा बालि गिरखा जेथिंबो दासो फैगासिनो पिकनिक जानो भैरबखुन्दआव सिमसानि सैमाबो मोनो मोजां मोजां पापि কিমান ডাঙৰ হয় अरुणाचलनि सैमा मोजां मोजां पावार प्रजेक्ट बानायदोंमोन नै बियो नाथाय साक्सेसफुल जायासै दैनि खमनि थाखाय मोसागासिनो रंजागासिनो भैरबखुन्दआव भुटाननि गोदै गोदै कमला मोनो भुटाननि बबेनि बेयो भुटाननि भुटाननि कमला नै भैरबखुन्दआव फैब्ला नै बिदिबो रेडिमेड मोनो सावगासिनो नै आदामना आदाया बेस्टआवसो दंथारो नै लेग पिस बानायगासिनो भैरबखुन्दनि टाउनाव जों बेरायगासिनो दा के सानी ब्रो फाटे आगत देखुन নহয় ইয়াৰ আগতে বহুত খোজ খাইছোঁ হয় নেকি দে দে লগা লগা লগা
कैमरामैन कौन है कैमरामैन लगाओ कैमरामैन बड़ी मन सामने से दिले मुके गारे